गफुर जिल्लानि लाइमोनफोरखौ लोगो हमलायनाय हाबाफारि हाबाफारियाव लाइमोनफोरखौ खौसे खालामना समाज दानाय हारिखौ फोथांनाय आरो राजखान्थि बिथिङाव माबादि जौगानाय लाबोनांगौ आरो जायगाखौ माबोरै जौगाहोनांगौ बेफोरनि सायाव सावरायमेल खुंदों। लाइमोनफोरखौ लोगो हमलायनाय बे मेलाव क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बे हाबाफारियाव रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोआव भट होनांगौ आरो जौगालु हाबाफोरनि सोमोन्दै गुवारै बुंथियो। बे मेलाव मिरु लाइमोन गांखं इउपिपिएलनि दैदेनगिरि इरागदाव ब्रह्म बिथांजों फुकन लकन आरो मिरुनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे हाबाफारियावनो धोनस्रि बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि रुजुगोरा बसुमतारी बिथाङाबो बाहागो लायो आरो लाइमोनफोरनि सिगाङाव इउपिपिएल दोलोनि थांखिखौ गुवारै बेखेवनानै होयो। नैबे गुफुर ओनसोलनि खराइगुरि गामिनि जि गेलेग्रा फोथार बेवहाय जोंनि राजखान्थि हान्जानि लाइमोन गांखंनिफ्राय बेहाय लाइमोनफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खालामनायजों लोगोसे बेयाव फैबाय थानाय 22 सेप्तेम्बराव जानो गोनां माने जि बिटिआरनि गिबि खेबनि जि माने इलेक्सन माने बिसायख'थि बेवहाय आंखौ बिजाथि हिसाबै फसंनाय हिसाबै आङो बेवहाय आङो बे ओनसोलनि बिजाथि हिसाबै बेयाव नुजाफैदों आरो बेयाव नुजाफैनानै आं खोब गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बे ओनसोलनि प्राय 90% मानसिफोरा दिनै बेवहाय लाइमोनजों लोगोसे बे पेरेन्टस बडिनि बा उमेन माने बिथांमोनाबो बेयाव नुजानानै बाहागो लादों आरो बिथांमोना इउपिपिएलखौ खोब बरायदों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव फ्राय 90% भट होगोन होननानै बिथांमोना गाव गावनो माने नुजाफैनायखौ लानानै आङो खोब गोजोननाय मोनदों बिजाथि हिसाबै आरो बिथांमोननिसिम आङो माने साबायखर बावहरदों आरो बिथांमोना दले बले गासिबो बेयाव गुबुन गुबुन राजनिति हान्जानि माने सापर्टआ दङमोनब्लाबो दा बेवहाय गासैबो एबार बिटिआर सुक्तिखौ सम्पुर्ण भाबे जाफुंनांगौनि सार्थआव बे ओनसोला माने समष्टि जानांगौनि सार्थआव बे ओनसोला हाउनो जानांगौनि सार्थआव बिथांमोना भट होनो थाखाय दिनै रेडि जानानै दङ। ओंखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव नैबे धनस्रि समष्टिनिफ्राय बिजाथि हिसाबै इउपिपिएल दलनिफ्राय आङो देरहागोन होननानै आङो रोखा जानो हादों। बिटिआरनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। जेनेरेल इलेक्सनबो जानो थांगासिनो दङ। दा दिनै जोंहा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गहपुर बे हालामा जितु बिटिआर ओनसोलाव सोसनजाबाय सुक्ति बादियै बेनिखायनो बे ओनसोला मोनथाम समष्टियाव हाबदों। जिहेतु नैबे गहपुरा जोंहा धोनस्रि समष्टियाव हाबदों, बेबायदिनो माखासेया रौतायाव आरो माखासे ओनसोला जोंहा हरिसिंगायाव हाबदों। दा दिनै आङो धोनस्रि समष्टिनि बेयाव फैदों गहपुराव। जोंहा धोनस्रि समष्टिनि बिजाथि रुजुगोरा मुसाहारि बिथाङा लोगोआव दंफायो। दा फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे बिटिआर सुक्ति बादियै जिहेतु बिथांमोननि गोबाव समनि जे लुबैनाय जे हास्थायनाय आसा मिजिंफ्रा जाफुंसारबाय। गोलाव समाव बिथांमोना गोलोमदै मोदै फुसरनांदोंमोन, दुखु सारजारला सैनांदोंमोन, नासयजानाय गादबजानाय सोबख'जानाय थगायजानाय बेबायदि मोनसे थासारियाव दंमोन। 1989 मायथाइयाव बड'फानि जे सोमावसारनाय समाव 534 बर' सुबुं आगोमा बर' सुबुंफ्रा मुंख्लं जानांदोंमोन। बे ओनसोला खिन्थु थांनाय बिएसि सुक्ति आरो बिटिसि सुक्तियाव बे ओनसोलखौ बोनथुमनो हायाखैमोन बा बे ओनसोलखौ सोसननो हायाखैमोन। नाथाय मानगोनां प्रमद बर' दैदेननायजों लोगोसेयैनो जोंहा गबिन्द बसुमतारी, रन्जन दैमारि आरो एनडिएफबिनि जा रुजुगोरा मुसाहारि बिथांमोनखौ लाफानानै गासैबो सोमावसारग्रा हान्जाफ्रा ज' जानानै जे मोनसे थामथि खोलोबनि सुक्ति खालामबाय बिटिआर सुक्ति थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव। बिनि गेजेरजों नैबे ओनसोला बोनथुम जाबाय आरो गिबि खेबनि थाखाय दिनै बिथांमोनहा
फैगौ 22 सेप्तेम्बराव बिसायख'थियाव बाहागो लानो मोनजेनसिगोन। दा बेनिखायनो आं खावलायदों जे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे बाथ्राखौ मोजां गोसोआव लाखिनानै जोंनि रुजुगोरा मोसाहारि बिथांजों लोगोसेनो मोनथाम समस्तियाव डक्टर निरुत स्वर्गियारि आरो जोंहा सन्जय स्वर्गियारि बिथांमोननो जाहाथे भटखौ होयो बेखौ थाखायनो आङो बे एमेन्डमेन्ट बिला गासै नर्थ इस्टआव 10टा बेबायदि 6 शिड्युल काउन्सिल दङ। जोंनि आसामाव 3 जोंहा बिटिआर थाबाय, बेनिफ्राय कार्बि आंलं थाबाय आरो दिमा हासाव, बेनिफ्राय मेघालयआव दङ 3 खासि, जयन्तिया आरो गार'। बेबादिनो मा होनो मिज'रामाव 3 लाइ, चाकमा, माराक आरो त्रिपुरायाव 1 बे जाहैबाय कक बरकनि। बे 10टा 6 शिड्युल काउन्सिला ज' लोगो नांनानै जोङो 125th एमेन्डमेन्ट कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्ट जोङो दाबि खालामदों। दा बेयाव जोङो दाबि खालामग्रा माखासे हानजा जेरै मेघालया माखासे जिनिसखौ बिथांमोना साबजायाखै। बिथांमोनाव जों लुबैनाय बायदि 125 एमेन्डमेन्टआव जेरै जों बिदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामोबा बिथांमोना स्टेटआ माखासे खहा दङ होननानै बिथांमोना लुबैयाखै। फारसेजों मिज'रामाबो बेयाव एसे बाजानाय दङ। बे माखासे खारनफोरनि थाखाय बे 125 एमेन्डमेन्टआ एसे लेट जादों। नाथाय जोङो दाखालिसो रायलायबाय, रायलायनायनि उनाव फैबाय थानाय बे गोजां बोथोरनि जे जोंहा सेसन जागोन बे सेसनाव निश्चय बारगोन, बे सैथो। 125 एमेन्डमेन्टआ जुदि जायाब्ला दिनै गफुरनिफ्राय थालांनाय माखासे बर' गामिफोर बिटिआरआव थागोन। बेथ' नोङो सुक्तिनि दफा हिसाबै बे 125 एमेन्डमेन्टआ बाव माखासे बुस्थुखौ नायनांगौ दङ जोंहा। मोनसेया जाहैबाय बाव फाइनान्सियेल एमेन्डमेन्टनिबो बाथ्रा दं, डाइरेक्ट फाइनान्सनि बाथ्रा दं बेयाव, मिथिबायना? जे जोङो काउन्सिलाव डाइरेक्ट फाइनान्स होनांगौ। मानो जे काउन्सिलखौ 6 शिड्युलखौ सुक्ति खालामो भारत सरकारा आरो बेखौ नायनायनि दायित्वखौ स्टेटआव हरो। नाथाय स्टेटआ बेखौ मोजाङैनो जौगानायनि खामानि बा डाइरेक्ट जोङो सेन्ट्रेलनिफ्राय माखासे जोंहा जौगानायनि फान्डफोर मोनबोनांगौ, हाबाफारिफोरजों जोंहा बोनथुम जानांगौ। दा बेयाव माखासे जेंनाफोर नुजादों, जायनि थाखायनो जोङो सेन्ट्रेला जिथु सुक्ति खालामदोंब्ला डाइरेक्ट सेन्ट्रेलानो जोंखौ बेंनांगौ, नायनांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों। दा बेनिखायनो नैबे फाइनान्स माखासे मेटार थाफाबाय बेयाव, खिन्थु बाखिया जाहैबाय जोंहा जे सिमा बारायनाय, सिमा सोसननाय आरो बेयावनो सोरबाया गोसो जादोंबा थांनायनि बाथ्रा दंमोन, ओंखारलांनो हानायनि, बे जिनिसा एसे मेटारा आलादा। खिन्थु खेबसेनो जों लाबोफानो जाहाथे बेखौ नाजादों। बेनिखायनो बेयाव थालांनायनि बाथ्रा गैया आरो सुफुंजायैनि मोनसे बाथ्रा गैया। मानोना नैबे बिसायख'थियाजोंनो जों फोरमायगोन दिनै इउपिपिएल थामहिनबा सुक्ति खालामग्रा सुबुंफोरा दिनै जाय हान्जाखौ बांसिनै सापर्ट खालामदों बे हान्जायानो दिनै गोहोआव फैफिनगोनब्ला मेजरिटि नाम्बाराव भट लानानै, दा होमबा भारत सरकार, आसाम सरकारा मावफुङैनि बाथ्रा गैया। बिथांमोना खोथा होदों फैबाय थानाय गोजां बोथोरनि जे उइन्टार सेसन जागोन बे सेसनाव बे खामानिखौ मावफुंना होगोन। बेखौ जोंहा 100% फोथायनाय दङ। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिसेसकरि जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय 26टा जनगोष्ठीनि जौगानायनि थाखाय खामानि मावदों आरो गुबैयै गाव हारिखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जिहेतु खामानि मावबाय थादों। प्रमद बर'मान गोनां बिथाङा गुबुन हारिजों लोगोसे गाव हारिखौ जेरै सिगां सारियाव दोननानै खामानि मावबाय थादों। दा बेयाव आङो बयखौबो खावलायगोन, दिनै जाय हारिनि बा जाय दैदेनगिरिनि दैदेननायाव दिनै बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारिया फैबाय, गावजों गाव एना एनि थासारिया जेला गैलिया, जोंनियाव खौसेथिया फैबाय, गोरोबनाया जिथु फैबाय जेला, बेखौ जोंहा लांनांगोन आरो लांनांगौ जायोब्ला दिनै इउपिपिएलनि अनगायै प्रमद बर'नि अनगायै बेखौ निश्चय खालामनो हानाय नङा। आरो जिथु जोंहा इमप्लिमेन्ट खालामनायनि खामानि मावनांगौ दङ। बेनिखायनो दिनै हाग्रामा महिलारि बुंबाय थादों जे आङो बिटिआरनि चिफ जाया, बिटिसिनि चिफ जागोन। ओंखायनो नैबे गहपुर ओनसोलखौ जोंहा साननांगौ दं, गहपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा। बेनिखायनो आं खावलायगोन गहपुर ओनसोलनि बा जोंनि नैबे गोदानै हाबनाय ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाखौ इउपिपिएलनि ट्रेक्टरनि सावगारियाव बिथांमोना जाहाथे भट होनानै देरहाहोयो आरो फैबाय थानाय समाव मोजां मोनसे थासारिजों जोंनि इमप्लिमेन्टेसनजों लोगोसेयैनो जौगानाय, गोजोन खौसेथि लाबोनाय बेखौ जाहाथे जों लांबाय थानो हायो। बेनि थाखायनो गोजोनजों जाहाथे भटखौ होयो बेखौ आं खावलायो। बिटिआरनिया दा बुंनो नागिरदों माने हेलिकप्टार लाबोनाय बा हाग्रामानि
हाग्रामा कफि हाग्रामानि कफि खालामदों दा हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुङो मा बुङा मानोना बिथांनि फुङाव मोनसे बुंगोन बेलासियाव मोनसे बुंगोन आरो बिथाङा साहा होनोबा खोलाखौ बुजायो खोला होनोबा माने साहाखौ बुजायो सानजा होनोबा सोनाबखौ बुजिनांगोन बिथांनि बाथ्राखौ खुनु मोनसे बाथ्राजों खुनु खाब जाया दा बेनिखायनो दिनै जोङो रायजो राजाफोरखौ थिग मोनसे समावनो मोनसे बाथ्राखौ जोङो फोरमायनांगोन खामानि मावनाया स्पिड आप जानांगोन बे खारनाव दिनै इउपिपिएलआ जितु सरकाराव दङ सरकार दं हिसाबै जोङो रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो थाखाय समजों खाबजानानै खामानि मावनो थाखाय माखासे हाबाफारिफोर लादों आरो बे हाबाफारिफोरनि गेजेरावनो बे मोनसे सोरखौबा कपि खालामनायनि बाथ्रा गैया मानोना हाग्रामानि कपि खालामना नांगौ होननाय बेबायदि जेबो मुवायानो गैया जों सोलोंनांगौनि बाथ्रायानो गैया सोलोङोबा जों बेनिफ्राय बुलाय सोलाय सोलोंनांगोन सोलोङोबा जों थगायनाय सोलोंनांगोन सोलोङोबा जों जाख्ल'नाय सोलोंनांगोन खिन्थु जोंहा बिदि बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय जों बिराद गोजानाव इउपिपिएलआ जोंना रायजोखौ बोरै जौगाहोगोन रायजोखौ बोरै दावगाहोगोन रायजोखौ बोरै सान्थियाव लाखिनो जोङो बेनि थाखायसो जों खामानि मावो बेनिखायनो हाग्रामानियाव सोलोंनांगौ जोंहा जेबो गैया जोंनिखौ बिथाङा सोलोङोबा सोलोंनो हायो आरो सोलोङोबा बिथांनिनो मंगल जागोन